Nih, nih guys. Hello, hi, खुलुमबाय guys. माबोरै दं नोंथांमोना? मोजाङै दं ना? फाइनालि जोंनि एम्फौ फिसाया दिनै लास्ट डे जोबमारबाय जोंहा। दिनै जोङो बेलासि जनाय बाजारावहा 4 केजि फाननो लांनाय गिदों। माबायदि जागोन नोंथांमोन बिदिबा नोंथांमोना नायलांदो आंजों लोगोसे माने बेलासि जायैनो 5टासोनिफ्राय बे जनाया ओमफ्राय इनिखाय जों फानहोनोसै दायो थांनोसै नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायखौबो आरो साबस्क्राइब खालामनानै एसे रांखावरि खामायनो हानाय खालामना होदो गाइस दिनै जिरनानै दिनै फाननो लांनाय गिदों नै थफ्ला ओइ सिरिथा इसेबां गाज्रिनो नै फैसाया लांगा मोनबाय जोङो फाइनालि फाननो फैनाया बोथोरानो जा गाज्रिखा बार फैसोगारदों नै बिफां लाइफां ओमफ्राय माबायदि जायोथाय मोनथिला गिनायसो मोनदों नाङाबा मा जागोन बोथोराबो गाज्रि अखा दाहाहाय गाइस दे थांबाय थानोसै लानायाबो जा बुरजा फैखादों जोङो नै बेलासिनि बाजाराव फानफैदों बेखिनियानो नांबावाखैसो नै आरो इमान गेरलाबनाय जोङो माया नै अनजा दुखुथिया गथ'फोरा नै बिथिं गेम जादों मोनालायबाय रावबो लाङाखै एसे नांदों आरो 1 केजि नांग्रोबाय बिसोरा गथ'फोरा नै गाइस लाथाया नाङासै 2 केजिल' नांबाय बेनिखायनो फैफिनबाय जोङो नै खोमसिलायबायमोन गाइस थांबाय थादों नै गाइस एम्फौआ 1.5 केजि फैफिनबाय जोंना 4 केजि लांनाया नांजोबासै नालाय नै गाबोन मा खालामनाय जायोसै आरो नै गाइस फैसाया जाब मोना नङा गाइस मोनो रांखौबो खस्थ'आबो बारा दङ दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालाम थुलुंगानि थाखाय दे बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट